खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सोंलां बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जोंहा पीएम किसान सम्मान निधि योजनानिफ्राय माखासे आपडेट आं लाना फैनाय जादों दै नोंथांमोनाबो माने गोबां मानसिफ्रानो सोंहरबाय थादोंमोन आरो बे पीएम किसाननि 17 अनसुंथाइनि फैसाखौ माला मोननो हागोन होननानै दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ हरगोन भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां नोंथांमोना भिडिअनि थाबनायखौ नायना मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना नैबे पीएम किसान सम्मान निधि योजनानि बे 17 अनसुंथाइनि फैसा मोननायाव नोंथांमोना गोबां प्रब्लेम जानो हागौ दे मानो होनोबा नोंथांमोना मिथिखागौ दासिमबो जोंहा सरकार दाजाफिनाखै जोंहा दायो अटेकिं सेरेमनिखौ जागोनदों 8 तारिख 9 तारिखआव जागोन होननानै जोङो खौरांखौ मोननाय जादों नाथायबा बेहाय एलायन्स पार्टिनि माखासे जोंहा दायो बेहाय माखासे माने खौरां मोनबाय थादों आरो दा बेवहाय माने हर्स ट्रेडिं जानायनि एसे चान्सबो दङ दा बेनिखायनो जुदि बिजेपिआनो सरकारखौ दायोबाथ' जोबोद मोजां बे खोथा जाहैबाय नोंथांमोना बे पीएम किसाननि फैसा हाबनायाव जेबो प्रब्लेम जाहैनाय नङा नाथायबा जेब्लाखिनिसिम माने जेब्लासिमहालागै जे बिजेपिनि बे सरकार जाफिना माने बे प्राइम मिनिस्टारा जाफिना प्राइम मिनिस्टार बे नरेन्द्र मदि बिथाङा जाफिनागौ मानि नोंथांमोननिसिम आं दा बेखौ बुंहरनो हाया नोंथांमोना बे पीएम किसान सम्मान निधि योजनानि 17 अनसुंथाइनि फैसाखौ नैबे जुन मासावनो मोनगोन होननानै दा फैसा हाबनायाथ' एसे लेटआनो जाखाबाय लेटआनो माने नोंथांमोना जुननि लास्ट उइकफ्रावसो नोंथांमोना मोनहैनो हागौ नङाबा नोंथांमोना जुलाइनि फार्स्ट उइकआव मोनहैनो चान्स थागोन नैबे नरेन्द्र मदि बिथाङानो प्राइम मिनिस्टारखौ जाफिनोबा नाथायबा दायो बेखौ बुंनो हाया जेब्लासिम नरेन्द्र मदि बिथाङा समायखिरा लाया बे माने अटेकिं सेरेमनिखौ बिथांमोना जेब्लासिम माने खालामागौ मानि जायागौ मानि दायो बेखौ जोङो बुंनो हाया नोंथांमोना बे पीएम किसाननि 17 अनसुंथाइनि फैसाखौ नैबे जुन मासाव मोनगोन होननानै हमना ला जुदि बे इन्डिया एलायन्सआनो पार्टिखौ बिथांमोना माने सरकारखौ बिथांमोना दायोबाथ' एसे नोंथांमोना लेट जाखागोनखा फैसा सोनायाव गोबां प्रब्लेम जागोन बिथांमोना स्किमनि नामफोरखौबो चेन्ज खालामनो हागौ आरो बायदिसिना बिथांमोना खालामनो हागौ जिखियानो जाया मानो दाथ' बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना बे पीएम किसान सम्मान निधि योजनानि फैसाखौथ' मोनगोन नाथायबा माला मोननो हागोन बेखौ दा एक्जेक्टलि बुंनो हाया दै दाथ' नोंथांमोना जायफोर इक्वाइसिखौ होनानै लायाखै बिनि थाखाय जोंहा माखासे स्पेशेल ड्राइभबो बिथांमोना खालामगासिनो दङ दा बेनिखायनो इक्वाइसिखौ होना लायोफ्रा नोंथांमोना गोख्रैनो इक्वाइसिखौ होनानै लाबानो जाबाय 20 जुननि सिगां नोंथांमोना इक्वाइसिखौ होनानै लायोबा नोंथांमोना जोबोद मोजां जागोन फैसा हाबनायाव नोंथांमोना जेबो प्रब्लेम जानाय नङा बेखौ मिथिना लाबानो जाबाय जिखियानो जाया मानो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि योजनानि फैसाखौ एसे लेटै मोनहैसिगोन दे एबाराव नोंथांमोना नैबे जुननि लास्ट उइकआव नङाबा जुलाइ मासनि फार्स्ट उइकआव नोंथांमोना मोनगोन जुदि सरकारा नैबे नरेन्द्र मदिनियानो जाफिनोबा दा बेनिखायनो एसे नेदो सोरनि सरकार जायो बेखौ जोङो साननैसोनि उनावसो मिथिगोन दाथ' निउसाव बिराद गरम निउस ओंखारगासिनो दङ हर्स ट्रेडिं जागोन बायदि बेबायदि चान्सबो दङ आरो दा बेनिखायनो नोंथांमोना निउसफोरखौ एसे नायहोलांबाय थाबानो जाबाय दा बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय आरो माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दावबोदै नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों